ओमफ्राय दिनै मा दिन दिनै मा दिन दिनै राननो फैसा देखाय फैसा देखाय रानै बेल'सैमोन नै रायजोफोर मोनथिदों बेखौ दे नों बहाय हाग्रायाव गारदों फैसाखौ हगारबो ओमफ्राय हाग्रायाव मानो गारा फैसाखौ माखौ बुंनो आंथ' नुथारदों नोंनि गारनायखौ आंखौ मानो थगायबावा नों हाग्रायाव गारदों ना गाराखै लाया जों लाया जों लाया बे हाग्रायाव गारदों हाग्रायाव माखासे गारबाय दा फैसा दंबावोमोन हाग्रायाव ओमफ्राय दिनै मा दिन दिनै मा दिन दिनै राननो फैसा देखाय रानै बेल'सैमोन नै रायजोफोर दे नों बहाय हाग्रायाव गारदों ना गाराखै फैसाखौ हगारबो ओमफ्राय हाग्रायाव मानो गारा फैसाखौ माखौ बुंनो आंथ' नुथारदों नोंनि गारनायखौ आंखौ मानो थगायबावा नों हाग्रायाव गारदों ना गाराखै लाया जों लाया जों लाया बे हाग्रायाव गारदों हाग्रायाव माखासे गारबाय दा फैसा दंबावोमोन हाग्रायाव